जरा जों दिनै बेंगालुरुनि मांखथ्रि सखपाइखा जोंनि साजला रिनालनि पहिलानो जों नक नुखुंनि इंगै एरियानि इंगै बिसेस खालायै जोंनि बेंगालुरुआव जे दंनाय जोंनि बेंगालुर त्रिपुरा टीम रकनो बायख्लाया बायनानै बुंसुंगो बरक मांखथ्विनो रहर थानिओ बरकनि बुसुक जरातै बरक कष्ट मा खायलायका 22 तारिखनि हरनि सिमी बरक खपुं सापुं थुया जाया खायलायै बिसेस खालायै त्रिपुरा पिपल फाउंडेशननि डाइरेक्टर मिस्टर दिनेश देबबर्मा ताई त्रिपुरा पिपल फाउंडेशननि प्रेसिडेंट जन देबबर्मा वाइस प्रेसिडेंट प्रांतुष देबबर्मा बरकनो बेलायखाना पाइफ्लाया हामबाय मारुओ ताई बरकनि जत अल टीम न बरकनो खाकसांमा ताई जिबा याफारफोरो बरक आसुक सेक्रिफाइस खालायै जोंनि साजलानि मांखथ्विनो दिनै अर सखपाइमानि बागै जों नक नुखुंनि इंगै एरियानि इंगै बरकनो हामबाय याफारो ताई दाबो खायनोहाय नक नुखुंनि दिगि जों थांलायनाय पाराओ कमलपुर दिगिओ जों लामरिलायनाय बुमा बुफा बिनि बुखायाव सखपाइजाक बजराव जोंबाय ताई बिनि यं तयरकनि बिनि दादा सं दाखो बुखुरबाबो सखपाइजाक जों दाबो मांखथ्विनो लांगै कमलपुरनि दिगे थांलायनाय लामरिनाय बिनि नगत लांगै मांखथ्वि याफारनाय नकनि खा खामजाक बुमा बुफानो जों कक सानानि मतन दिनै फुक्स लायो ओमफ्राय बासा करै आबुनि बागैनो जत त्रिपुरा सारकनो सतर्क तंनानि बागै सुस्थ तंनानि बागै शान्ति तंनानि बागै कबहम कायसानो आनि दिनानै मुजुंगो जों खातार हास्तेआव थाङै सामुं खालायफानो दिनै जे त्रिपुरा पिपल फाउंडेशननि टीम रंबाय सब समयनो गुरुंगै आपद बिपद जों मा तंलायनाय कायसा ताई कायसा बाय जों सेबा चुरु मानानै थाखाय कायसा ताई कायसानो सेबा चुरु रिनानैबो जों सुरुंबायनानै नांनाय आबुना आनि दिनैनि मेसेज आसुकनो हामबाय।